नांनोबा फै गाराब्रा दुमसि आरो नों दायनानि फिसा नोंखौबो गारनायाव गैया नुबाय जोंलारि नोंखौ माब्रै हंलाया दायनानि फिसा होननानै थांदों नों साफाखौ दायना होननानै बुंदों नों बेफोरबायदि मानसिखौनो गोसो थोयो बेबो फैसा होनानै इसिबां स्मार्ट मानसियानो सासे हौवानि थाखाय बिदि जाबा बोरै जानांगौ जाखो ओमफ्राय आं आइ आफामोनखौ बिराद दुखु होबाय एबारनिफ्राय बिदि खालामनांला मिथिबाय जागोन दे थुदो फिल्म नायनोसै फिल्मासो खावसे थांजोब्बाय बियो एक्टरनि बिमायासो थैखो ना एक्ट्रेसनि बिमायासो थैखो फैदो हेबी नुखोब्रा आंखौलाय देग्लाय फुजायाव सानै लाना बेरायखागोन आच्छा नोंसोर आंनि बुंनायखौ मोजाङै खोनाबाय दा औ बस होमबालाय माथोबाव दिनै बर' फिल्म होदोंना बर' फिल्म होनायखौ गामिनि मानसिफ्रा नायहैजोबगोन न'फोराव रावबो गैया जागोन आं मिथिनाय बायदिब्ला दुमफावआ न'आवनो थागोन बिनिखायनो जों दुमफावखौ रावबो गैयै सुजुगखौ लानानैनो खावखुमायनांगौ मिथिबाय औ बस होमबालाय माखौ नायबाय थाखो थौदो गारिया लादो जागोन बस दुमफाव एबार फुजायाव सानैबो आखाइ हमलायनानै बेरायनांगौ बिनिखायनो नोंखौ गोसो गैयाबाबो आं खावना लायनानै आंनि खालामनोसै आंनि मालाय एमाव बेटा मा लानजाय होफा आं लानजाय होथ'वाखैब्रा आफा आं बर' फिल्मसो नायनो नागिरदों आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर बहा थांनो नागिरदोंब्रा बे मोनायाव एसे बेरायहैनो नागिरदों जोंबो आच्छा नोमाजों बेरायहैया बिराद गोबाव जाबायमोन आच्छा आइखौ बेरायहोनो लांनो नागिरदों नामा होमबा नों आइखौ गोसो थोफिनबाय नामा नों आफा धत मा सोंनाय जादों बिफानाव जेबो नङाब्रा आफा गोसोनि खोथाखौ गोसोआव दोननाङा फोरमायनानै लानांगौ जाहाथे खोथाया गोबाव जानानै माने आद्रा जानानै थाया आरो नों आइखौ जुदि मोजां मोनफिनबायबा बुंनानै लाब्रा आफा बुंनानै ला मा थिग नों जुदि आइखौ थाब गोसो थोदों होननानै बुंनानै लायाबा आइया सोरखौबासो गोसो थोबालाय मा होननाय जादों बे मावाबा जास्ट खोथायासो बुंदोंब्रा सोरबायदि हौवाया नोंनि नोमाजों रायलायगोन बेनि खुगाखौनो सुथायनानै होगोन आं आच्छा ओरैबायदि मोजां मोनथारबाय होनबा नों आइखौ नोंनि आइखौलाय माथो आंलाय मोजां मोनखायो आरो नों एमा बेटा मा जा सोंबाय थानाय जादोंलाय हा मासे खर' गुदुं जालायनाय मा सोंगासिनो नोंलाय ओंखारदो गारिनिफ्राय आच्छा थाइबानि लारु आबो आइजों लारि आच्छा दे न'आव थाब थां दै दे मायाव थांदों आइजों लारिया बर' सावथुन होदोंनो बै गेलेग्रा फोथाराव बेखौनो लोगोफोरजों नायनो थांदों ओमफ्राय नों मा सानो बे फैसाया बोरै गोमाखो होननानै बेनोथ' जादोंलै फैसाया गोमाबाय थाग्रा जादों होमबालाय मोनसे खामानि मावदो ना सीसीटीवी लगायदो ओइ बरिया आइडियाखौनो होबायलै सीसीटीवीखौनो लगायनांसिगोन दा जों जानला मोनला रावखौबो जोङो सिखाव होननानै बुंनो हायाना फोरमानबो गैया नालाय बेनोथ' सिगांनिफ्रायनो सीसीटीवी लगायबानो जायोमोन ना दे थाबैनो सीसीटीवीखौ लगायनोसै आच्छा सोमसै नों न'आव थांग्रोदो दे आं एसे मोनानानै थांनोसै फुजा बोथोरखाय कास्टमारफोराबो जादोंना एसे नंमारगौ दे होमबालाय आं थांग्रोनोसै दे सिखावखौ नायनो थाखाय सीसीटीवी लगायनांसिगोन नङाबा जानाय नङा लकसान खालामनानै लाबाय थानो हानाय नङाना सिरि लगायखुमागोन र' आं बापावै सन्थला मालाय मा गागेब जाखोब्रा नोंलाय आंखौ गागेब नुदोंना सन्थला नुदोंथ' आरो मा गागेब बेलाय मा बुंबावनोब्रा हिनजाव मोननैनि दुखुजोंनो गागेब जाबाय आं बेनिखायनो आं दिनै मोनसे गोथार खामानि मावनो थांनो नागिरदों माबायदि गोथारलै आङो नोंनि हेफाजाब नांगौ जादोंमोनलै माबायदि हेफाजाब्रा माने आंनि गोथार खामानियाव नों बायदि गोथार मानसिखौबो नांगौ जाहैबाय आरोना बेनिखायनो नोंखौ लिंनो फैदों आं मा थोंजों बुङाब्रा दे बुं माबालै आं दिनै हिनजाव खावनो थांनो नागिरदों गसाय औ
बेनिखायनो नोंखौ नांफागौ आंनो आं फैसाखौनो खावफेराखै माब्रै हिनजाव खावनायाव थांफानांगौ जाखोब्रा आंखौ रावबो हेफाजाब होआलै नोंल'सै नोंखौल' आङो आसा खालामनानै फैबाय थौब्रा थौ हिनजावालाय सोरथोब्रा दुमफावब्रा गसाइ दुमफाव आं हानाय नङालै मानोब्रा आं हानाय नङालै मालै सन्थला नों रायजो जाबाय फिसा फिसौ खांबाय दा आंहाबो सम जाबायना बैसो बारनायखौ लुगैदों नामा नों हो आंखौ आरो थालिर बिफां गायजानो लुगैदों नामा नों बिदि नङालै आं नोंखौ हाबा जाजानो लुगैयोब्रा होमबालाय माथो हिनजाव लायनो थांनायावलाय मानोथो थांफाया होनदों नों खावनो नागिरदोंना खोथाया बेसो जाहैबाय गाज्रिया जेबो नङाब्रा थौ लायनोसै दुर्गा फुजायाव जमा जमा बेरायनांगौ जोंहा आं हानाय नङालै दस्ति गाज्रि मोननाङा आंखौ आच्छा फैमारा होमबा नों आं बे खेबाव हेफाजाब होनो हानाय नङालै गाज्रि दामोन नाथाय आंनि बोरा जेब्लाबो नोंनावनो थागोन नोंनाव बोर बिनो फैयाखैना आं नोंनाव हेफाजाब बिनोसो फैदों दा आच्छा दे आं थांनोसै नों आंनो हेफाजाब होआबालाय गसाइ बे खेबाव आं हेफाजाब होनो हायासैलै थफिरामखौ बोरै हिनजाव खावनायाव थांफानांगौ जाखोब्रा बेबो दुमफावसोबाव आं दुमफावनि एगेन्सै थांनो हाथारनाय नङालै सयथि जागोन आं दुमफावजों आं हानाय नङा जबरदस्ति खालामजाया मानसिफोरखौ आच्छा नोंसोर बै खनायाव थाखुमायदों नोंसोरखौ नुबा बियो एसे दाउट जागोन आं मानसिखौ गोदै गोदै बुंनानै लिंहरनि जागोन दे ओइ दुमफाव ओइ दुमफाव मा जाखो मानो लामानिफ्राय गाबज्रिबाय थाखो मालै दुमफाव बर' फिल्म नाहैया नामा नोंलाय आं फिल्मफोरखौ नायनो बायो आं कार्टुन एनिमेसनल' नायो बापाव एसेबां बुरि जानानैबो मा बुरिफोरा नायनो मोना आरो गथ'फोराल' नायो नामा कार्टुनफोरा गथ'फोरनि थाखायल' नामा गेदेरफोरनि थाखाय दं बोराय बुरैफोरनि थाखायबो दं मिथिबाय जाला माला बुङा मानो फैदोंमोन बुं आच्छा दुमफाव नैबे बेदरखौ मोनामसुलाय बेदरा सेवबाय नामा आं हमनो हायाखै माने गगा मोनदों आं बेदर सेवनायखौसो मोनामसुनो लिंहरबाय आरो आंखौ मोनामसुवा माथो आं मोनामसुब्रा आं गेसावबा जाफ्लांना लानानै उदैया गाज्रि जाबालाय बेनिखायनो मोनामसुलाय नोलाय देलाय मोनामसुलाय माथो बिहुसो जाबाय बस बेखौ बिहुस खालामाबा ओरैनो हाया माथो बेखौ बस बिराद गिलिरथारलै बेनिखायनो आं नोंसोरखौ लाबोदोंना नङाबा आं हारसिंनो बेखौ लांनो हायोब्रा गारियाव सोहैदो माबा सोरबाफोर नुनो हागौ जागोन बस बाप्पावै आं दुमफावनि फिसाय जानो मोनसिगोन मालाबाबो सिमाङावनो नुवाखैमोनलां दारिगा है दुर्गा फुजाया आखाइ हमलांनाय थाबायनो मोनसिगोन बस र' थांगौ आच्छा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआ गोलाव जागोन दै दिनै एसे लोमजानाय मोनदों बेनिखायनो भिडिअखौ गुसुं खालामनाय जाबाय मोनथिबाय लोगोफोर गाबोन गोलावैनो लाबोनाय जागोन मानो होनोब्ला नोंथांमोना सोरबा हमनो हाखालायखायो मालाय बिराद अनग्राफ्रा गगा मोनदों खोमा होननानै सोंहरलायो बिराद मोजां मिथिथारलै बेनिखायनो बैसोरनिसिम गोसो गोथारै एकदमबारे गोजोननाय खुलुमनाय गाहाम हामलायनाय बाहरबाय आरो नायग्राफोरनिसिमबो ओमफ्राय लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा फुजानि समबाबो न'आव थांनो मोननाय नंला बेनिखायनो नोंथांमोनजोंनो माने रायलायबाय थासिगोन आरो भिडिअनि गेजेरजों अब्लासिम लाब्राखौ नायबाय था लाब्रायाव कानेक्ट थाबाय था दे होमबालाय बाय गुड नाइट